खुलुमबाय लोगोफोर, आंनि चम्पा बिब्लगआव फिन खेबसे बरायफिननाय थाबावबाय। लोगोफोर, दिनै आङो मोनसे टपिक लानानै फैबावदों। बेनो जाहैबाय कपार्टि। नोंसिनि रिकुवेस्ट बायदिनो आं गासै भिडिअखौ लाबोजोबगोन मोनफा मोनफानो। नाथाय आं दिनैहाय समनि आंखाल, आंहाबो डिउटि दङ, उन्दै गथ' दङ, स्कुलाव थिनहरनांगौ मानांगौ दिगदार जायो। बेनि थाखायनो आं भिडिअखौ लाबोजोबनो हायाखै। आं आस्थियैनो नोंसिनि रिकुवेस्ट बायदि लाबोगोन लोगोफोर। दिनैहाय आङो नै टपिक मोनसे लानानै फैबावदों, बेनो जाहैबाय कपार्टि। बेयो हिनजावफोरनि थाखाय बिराद गोनांथि। मानो होनोब्ला बे कपार्टिखौ होयोब्ला जोङो आनवान्टेड इदि प्रेगनेन्सि, जेनेबा बार प्रेगनेन्ट जाबाय थानायनिफ्राय जोङो बासायनो हायो। न'खरफ्रावहाय बेफोरबायदिनो फिसा गोबां खांनांगौनिफ्राय जोङो बेखौ बासायनो हायो। आरो इदिनो एबर्सन बार खालामनायनिफ्राय जोङो बासायनो हायो। मानो होनोब्ला गोर्बोगोथि बिमाया बार जानानै जुदि मुलि जाबाय थायोब्ला बिमाया दुरबल जालाङो। लास्टआवहाय जुदि मुलि जानानै जुदि गथ'फ्रा मोजां थांगाराब्ला ब्लिडिं जायै बिमाया सिरियासबो जानो हागौ। हयथ' बार गथ' थानानै जुदि मोजाङैहायनो बे साफा जायाब्ला केन्सारावबो जानो हागौ। दाख्लैसो रिसेन्टलि थैखांबाय नै बिमाया बेफोरबायदिनो गथ' उदैयाव थानानैनो मुलि जानानैहाय इयो वास खालामनोबो थाङाखिसै, डक्टरनाव चेकआपआवबो थाङाखिसै। खाथियावनो आं थानाय खाथियावनो दिनै बिमाया सासे थैबावबाय दाख्लैहाय। जेनेबा बे केन्सार जानानैहाय डक्टरनावबो फैयासै बिसोरो चेकआपआवबो। नायदो लोगोफोर, बेफोरबायदि जायो। बिनिखायनो गथ'खौ लाथायनोबो हाया एबा गारथायनोबो हायाब्ला बिराद थान। बिनि थाखायनो बिराद खम प्राइसआवनो हस्पिटाल, सरकारि हस्पिटालावथ' बिदिनो बेयो फ्रियावनो सफैयो लोगोफोर। आरो हस्पिटाल गिदिराव लाहैनोसै होनोब्लाबो बियो माथ्र 500, 1000 बेफोरबायदिल'। 500, 1000बाबो जोङो बेखौहाय 5 बोसोर, 10 बोसोर बेफोरबायदिनि दङ। बेयो कपार्टिया 5 बोसोर, 10 बोसोरनि दङ। दा जिखिनि जोंनि हस्पिटालाव सफैयो बे मोननैया सफैयो। बेनिखायनो आं बिनि बादैहाय रायज्लायनोसै लोगोफोर। जोंनि सरकारि हस्पिटालावहाय नोंसोरो फैनानै लाफैनो हायो, जेबो नङा। बेखौ मा टाइमाव लानांगौ, बिनि साइड इफेक्टफ्रा मा आरो बेखौ लायोबा मा बेनिफिट, बेखौ आं खोन्थालांजोबनोसै। नै लोगोफोर, बेखौहाय माबायावहाय होयो जेब्ला समावहाय बिमाया सिजारिं जाखाङो, लोगो डक्टरा सोनानै हरो। मानो होनोब्ला सिजारिंनि उनावहाय थाबैनो गथ' थायोब्ला बिराद मुस्किल जायो बिमाहा। आरो गथ' लानो हायि जायो। मानो होनोब्ला नोङो उदैयाव अलरेडि हासिखानायनि आरो नेक्स्टआव लायोबा बेखौ ब्रास जाजानो गिनो गोनां। बे उदैया जुदि अजना जुदि आरो प्रेगनेन्ट जानानै जुदि उदैयाव अजन जाबावोब्ला हयथ' नोंनि बे प्रेगनेन्सि जानायनि बे सिलानिया गेवनोबो हागौ। बिनि थाखायनो जोङो बेखौ लानांगौआ बिराद जरुरि। आरो नोङो माखासे बुस्थुफोर जेरै माला एनफोर, कन्डमफोर बेफोरबायदि बाहायोब्लाबो बार बाहायबाय थानो गोनां। मालाबा समावहाय फेलबो जायो बेफोरबायदि बाहायनानैहाय। जेनेबा मालाबा समाव बावफ्लाङो लोंनोहाय, आरो मालाबा समाव बाहायनो बायो। बेफोरबायदिनि थाखायहाय प्रेगनेन्सिया थाब जाफिननो चान्स थायो। ओमफ्राय वान्स नों बे कपार्टिखौ लायोब्ला प्रेगनेन्टआ जानाय नङा। मानो होनोब्ला बेयो 99% सेफ। 1%नियाल' मालाबा समावहाय प्रब्लेमफोर जानो हागौ। जेरैहाय बिदिनो फिसाख'फोरावहाय मोजां जायगायावहाय थाहैयाब्ला स्लिप जायोबा प्रेगनेन्सि हारिफोर जाफिननो हागौ लोगोफोर। नायदो नै बे कपार्टि, आं नोंसोरनो देखायगोन बेखौहाय खेवनानैहाय। दिनैहाय बियो बोसोरबानि 375 CU होननाय दङ। बेहाय नाम्बार थाजोबखायो। बे खय बोसोरनि बे मोनसे बुस्थुआ खय बोसोरनि बेहाय लिरनाय थाजोबखायो। आं नोंसोरनो देखायलांगोन लोगोफोर। ओमफ्राय सिजारिंनि उनावहाय सोनो हायो बेखौहाय इन्डिकेसन्सफ्रा। ओमफ्रायहाय जेब्ला नोङो गथ' गारखांनाय लोगो स्पन्टेनियास एबर्सननि उनावहायबो बे कपार्टिखौहाय सोहरनो हायो। बियो जेबो बिदिनो खर' उदै सिङाव थाङा लोगोफोर। सोरबाया होनो बबेबा हाबनानै थाहैयोनो, बेफोरबायदि प्रब्लेम जायोनो होननानैहाय बुङो नोल'। नाथाय दिनैसिम हस्पिटालाव फैया बेफोरबायदि बुंनाय मानसिया। माने बियो सेफ, लानो हायो। ओमफ्राय बिदिनो मिन्स जाखांनाय लोगो साननै सानथाम एबा सानबासिमावहाय बेखौ लानो हायो। ओमफ्राय जुदि नोङो सेफ बिदिनो माने जों हौवाजोंहाय बिदिनो गोरोबलायाखैब्ला माने नों एनि टाइमबो लानो हायो। जुदि नोंनि बे माबा पजिसना थिगब्ला एनि टाइमबो होनो हायो, जुदि हौवाजोंहाय गोरोबलायाखैब्ला। लोगोफोर, नैबे कपार्टि आं नोंसोरनो देखायनोसै। बेयो बिराद मुलाम्फा दङ। जों बेखौ लायोब्ला नोङो एनि टाइम गथ' लाफिननोसै होनोब्ला लानो हायो। आरो बेखौ बख'खांनाय लोगोबो गथ'आ थानो हागौ आरोखि। बे बिदि नङा दे बेखौ कपार्टिनि लाखांनायनि उनावहाय गथ'आ थानाय नङा होनदां, उनावहाय 10 बोसोरनि उनाव 5 बोसोरनि उनाव बिदि नङा। बेखौ लानाय लोगोबो मेरला कनसिभ जायो। बेहाय जेबो बेफोरबायदिनि साइड इफेक्ट गैया।
ओमफ्राय आरो सोरबा सोरबा बुङो कपारटि लानाय लोगो लोगो बिराद मोदोम देरदों होननानै। खिन्थु कपारटि लानाय लोगो लोगो मोदोम देरनायखौ आङो बुंनो रोङा। मानो होनोब्ला कपारटि लानाय लोगो लोगो मोदोमा देरा। माने सोरनिबा लाइफ स्टाइल, न'आवहाय जानाय लोंनाय मोजां एबा लाइफ स्टाइल एक्सारसाइस आरि खालामैनि थाखायबो मोदोमफ्रा देरनो हागौ लोगोफोर। बेनि थाखायनो आं खोन्थानाय जाबाय। नै दायो कपारटि देखायनोसै माबायदि बियो। नै बेखौहाय जोङो महाय दोनना हरो, बेखौहाय खालि बेखौहाय जोङो फिसाखौहाय दोननानै हरो, सोनानै हरो। नै बेखौहाय नैबेखौ जोङो सुनानै, फिसाखौहाय बेसे गोथौ बेसेसिम बेखौहाय जोङो सुनानैहाय इन्सट्रुमेन्ट दंबावो बेजों लोगोसे, बेनो मेन आरोखि। नैबेखौ जोङो दैनो नाङा, बेखौ बिराद स्टेराइल आरो बियो ना, बे बुस्थुखौहाय। नाथाय आङो दायो फेशनाव सोयैखाय आं देखायनोसै। नैबे कपार रिलिज खालामो, नैबे बे हौवाफोरनि बेसिबांखि स्पर्म थाङो बेखौहाय बियो होबथायो, बुथारो। बेनि थाखायनो नैबे कपारनि आरो बियो जेबो मारामबो खाया। माने बे गुसुं बे आन्थाखौल' सोनानै हरो, नै फिसाखौहाय ओरैनो थ्रोबल' सोनानै हरगोन। ओमफ्राय बे स्पर्मा थांनो हानाय नङा आरो। माने बेनो प्रटेक्ट खालामगोन, नैबे कइलानो नैबेनो। नैबे 375 CU नैबे खुन्दुं दङ। बे खुन्दुङाबो जलाबाया। बेखौहाय ससे हास'नानै हरो आरो। बेखौहाय माखासे ससेखौ गारो। ओमफ्राय जोंनि हिसाब बायदि सुनानैहाय जोङो हास'नानै हरनाय जायो आरो। नै कपारटिया बेखिनि आन्थाल', बेखौल' जास्ट थाथेनो आन्था एबा बे स्पर्म थांनो थाखाय बुथारनाय जायो। बे फिसाखौल' दोननानै हरो। आरो बे खुन्दुङा जनानै जुदि हाबलाङोब्लाबो एबा खुन्दुंखौ जोङो उनावहाय नागिरनानै मोनाब्लाबो, जोङो सन'ग्राफि खालामोब्लानो मोनो। निस्सय बेखौ मोनफिननानै बख'नो हायो, जेबो नङा। माने थाङोब्लाबो फिसाखौ हयथ' थांगोन, हयथ' मालाबा समावहाय बिदि मेन्स जानायजों मानायजों लेमेनानै जुदि पजिसनाव मोजां थाहैयाखैब्ला बे गफिननोबो हागौ आरोखि। गफिनोब्ला हयथ' प्रेगनेन्सिबो जानो हागौ। बेफोरबायदि आरो। स्लिप जायोबाबो हयथ' प्रेगनेन्सिबो जानो हागौ आरोखि लोगोफोर, बेफोरबायदि जायो। ओमफ्रायहाय बिदिनो कपारटि लाखांनाय लोगो लोगोबो बिदिनो हौवाजोंहाय रिलेसनशिपआवहाय थानो हायो। ओमफ्राय मालाबा समाव ओरैबायदि जायो, माने बे कपारटिखौ लाखांनाय लोगो लोगो मालाबा नेक्स्ट दिनानि उनावहायनो मेन्सआ फैफिनो। लाखांनानै बिदिनो मेन्सआ फैफिनोब्ला जेनेबा एसे गाव गावनो एसे साबधान थादो। ओमफ्राय लाखांनायनि लोगो लोगो जों हौवाफोरजोंहाय बिदिनो बिदि नङा दे, माने बिदि रिलेसन थानो नाङा मानो नाङा, बेफोरबायदि नङा। जुदि नोंसोरो कम्फर्टेबोलबा हौवाजोंहायबो नोङो रिलेसनशिपआव थानो हायो, जेबो नङा। कपारटि लाखांनाय लोगो लोगो गोबां मानसियानो कनफिउस जायो, आंनाव सोङो, बेनिखायनो आं बुंदों माने बिदि मास मोनफा गाहाम गेप थानांगौ नामा, बिदि नङा, जेबो बिदि गेप हारि गैया। नाथाय बेनो जाहैबाय माने नेक्स्ट मान्थआवहाय जेब्लानाखि चेकआपआव फैयो, नोङो बे नेक्स्ट मान्थआवहाय नायनो गोनां, जेनेबा नोंनि पिरियडआ फैदोंना फैयाखै, नेक्स्ट मान्थनि पिरियडआ बेखौ नायनो गोनां। मानो होनोब्ला खायफानिया मोजां पजिसनाव थायाब्ला, बे कपारटिया जुदि मोजां पजिसनावहाय थायाब्ला हयथ' नोङो प्रेगनेन्सिबो जानो हागौ। बिनिखायनो डक्टरनाव फैफिननो गोनां। माने सिया सुखाया नालाय, जुदि प्रेगनेन्ट जायोबाथ'। बेनिखायनो आरो खायफानिया एसे एनै बिदिनो कन्टिनिउ ब्लिडिं जानो हागौ आरोखि। बेफोरबायदि जायो लोगोफोर। ओमफ्राय खायफानिया बिदिनो मालाबा समावहाय बिदिनो इन्ट्रेस्ट गैयै जालाङो लोगोफोर। बिनि साइड इफेक्टफोरा खायफानिया जेबो जाया, बिदिनो 99% सेफ। नाथाय सोरबा 1% बायदिया माने ओरैबायदि जायो, माने बेखौ लाखांनायनि उनावहाय जेबो इन्ट्रेस्ट गैयै जालाङो हिनजावफ्रा। बिनि थाखायनो आं खोन्थानाय जाबाय। खिन्थु गथ'आला हयले थाया, नोंसोरो 5 बोसोर 10 बोसोरनि थाखाय लानो हागोन आरो बे कन्ट्रासेप्टिभ डिभाइसखौहाय। बियो IUD होनोखौ, इन्ट्रा इउट्राइन डिभाइस लोगोफोर। एसेनोसै लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै होदो, जाहाथे बेफोरखौ लानानैनो जेनेबा आनवान्टेड प्रेगनेन्सि एबा गथ' गारनायखौहाय जेनेबा होबथानो हानाय बायदि लोगोफोर, नोंसोरबो फैनानैहाय बे कपारटिखौहाय लाफैनो हागोन।